Pagi diş bebek.
लाइक दाना बगायदो बा सुपार मम गोजोननाय थाबाय सुपार मम स' थेंक इउ आंनि लिभ फैनायनि थाखाय थेंक इउ मा खबर आयु जि गोबावनि उनाव 7 मिनिटनि उनावसो कमेन्ट ओमफ्राय जोंहा दीपक साहू हेलो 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 दीपक साहू कैसे हो सो थैंक यू दीपक जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू कहाँ से हो भाई नोंनि मा जाखो बेलाय खुग्रायानो आंनि नोंनि गुंग्रायानो आंनि मिस्टि बिदै हाय गुड मर्निंग पागल दीपक साहू ने क्यों बोला मैंने आपको क्या अच्छा ओके ठीक है मैं भी आपको ठीक है भाई मैं भी आपको सब कर दिया है लेकिन वीडियो वॉच करना पड़ेगा लॉन्ग वीडियो वॉच करिए ठीक है शॉर्ट वीडियो वॉच मत करिए और कमेंट छोड़िए मैं भी एलबी ख़त्म होने के बाद आपका वीडियो वॉच करके देता हूँ ठीक है दीपक साहू जी सो थैंक यू सभी को मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए ज्वाइन होने के लिए और लाइक कमेंट करने के लिए लाइक कोई भी नहीं दिया है लाइक करिए दीपक साहू जी लाइक करिए नोंनि आंनि मिस्टि बिदै लाइक खालाम सुपार मम लाइक खालाम दे अनोब्ला नोंनिया मा होनखो जोंहा आं सोर नोङो इयार एनआर नोङो एनआर जौगाथों नोङो प्लीज़ गाइस सभी कमेंट करिए और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करके जाइए प्लीज़ आप भी कर दो हाँ मैं भी कर दिया देखिए साहू स्क्रीन में देखिए या ओ किया ना आपको यह ठीक है रुको अभी अनसब्सक्राइब है ना अभी से देखो ये हो गया ना अभी दीपक साहू जी कर दिया ना मैं भी अरे किसी को ऐसा झूठ बोलने से क्या मिलेगा बेल को ऑल करके लीजिए नहीं तो आंसर हो जाता है और लॉन्ग वीडियो वॉच करके अब कमेंट छोड़िए नहीं तो आंसर होता है कहाँ से हो दीपक साहू जी नोंनि आंनि मिस्टि बिदिखौ लिलि लाला कमेन्ट दा फराय दे हाबा बिदि फरायना माबायदि फरायबावनांगौ जाखो काय दाहोम मा हालुवा होनमा काय दाहोन मा हालुवा होनमा काय होननाङा आरोना हालुवा होननांगौ दे हालुवा होनजानांगौ सोर दे नोङो खिथानो हायोबा माथो ओंख्रि जानायमोन खुदुना ओमफ्राय आलु खुदुनाजों आलुजों सोर दे नोङो खिथानो हायोबा दे लाइकबो होबावा साला मिस्टि बिदैया नोंनि नारायना ना नांनो ना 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 गासैबो मानसिफोरानो हाय गाइस होनो मानो हालुवा होना ना जानोबा मानो बेबा हाय गाइस होनो हाय गाइस होनो मोना आरोना हालुवाबो होननांगौ आरोना दे एबार नों फैबाथाय हालुवा होनसै आं
मानसिबो गैला माथो। आं सिरि दे दोननोसै आं रावबो गैला माथो। कमेन्टबो हरा।